फाननानै हिनजाव गिबिनो सना होगोन थोस गेले गेले हिनजाव गदायनो साख्रि होगोन Gulu mulu, good morning. Canda. Sikat. Sikat tuh. Mam संनांगौ. सिरि मोनबाय ना? आयु मेगना दे साननो दे. बा मालाय दोंसैलाय अमा दारायदों हा Mama. Uma ada di sini. Ma? Bukan belum silam ni. Kali di jalan tu. Uman masih dulu, kakak lagi kare. Baba, tadi file mobil lah ni kan ide. Nah, Mama. Papsa sikarbawa dabe ayulah ikkekin boleh bisa jauh belka Mama Dhaniska Hai Dhaniska Cando Ada? Is. Wah. Gulu mulu, good morning. Canda. Sikat tuh. Mam संनांगौ. सिरि मोनबाय ना? आयु मेगना दे साननो दे द' फैदो आयु मेगना बेसेबां गिदिर बिसिजोबखायो नोङो आय दाद इसर Is bah. Chance ya? Siri moonbae. Ha? Siri moonbae. Ini ha. Cikro. Ranifa. Ayo, Dima. Ranifa. Oh, don't skaffa. Don't skaffa. Ranifa, bawa later. Ranifa. Ayo, Ranifa. Simobab. Ji raga sangkarang kapab thang na kerbo ubra na pada kerbo pam. Pepe. Ah. You pepe. Balala. Wah, malah ada yang selai. Oma terakhir hah? Mama. Uma ada di sini. Ma? Bukan belum silam ni. Kali di jalan tu. Uman masih dulu, kakak lagi kare. Ngaji. Deh, endo. Deh. Mulai. Numbai. Ayo. Tak, enggak.
Sayın đằng này Bibwijng khác ở dạng này. हिन्जाव गोदाय लानो सानदों आङो माबाफोर गोरोन्थि जागोन नामा हा फाननानै हिन्जाव गिबिनो सना होगोन थास गेले गेले हिन्जाव गोदायनो साख्रि होगोन ना बोरै होनोमोनलाय मोखां नायलाय नायलाय थोरसि गंसेयावनो ओंखाम जागोन जि असास खेबनानै हगारो आंखौ गावहाबो बिराद साइज खालामनानै माबायो नायनो सुखुआ बालसुखुआ ना सायनायावलाय मा साइज सालायनांगौ नोंलाय जानला मोनला खेबला बायबा जागोन नामा ओरैनो साइज गैखाया सोरबा बे ना सायनायाव मेकआप लानानै ना सायो नामा सोरखौबा नुफेरनाय साया नुयो मेकआप लानानै ना सायनांगौ नामा भिडिअ ओंखारनोबा मेकआपसो लाग्रोयो माथो बयबो ओंखारग्राफ्रा ओंखारो सिनायखायो मेकआप लाग्राखौ जायो होआनोबा आङो आंना मेकआप लायाबाबो ना फिथिख्रिसो लाबोदों नै सेवनायसो लाबोदों ना फिथिख्रि लबियानो बारा लबिया मा नङा नोंलाय इस सेब सेब मोनगासिनो नै आसिया हाखावनानै लानानै बोरैबा मोनगासिनो दा माला हामबावगोनथाय खामानि मावनो हाथ'ला दायो नै संनां बा बिहामजो बिखुनजो बिराद लोगो जालायथारदों होलांबाय नाय माबायदि मबाइल नायबाय थायो लोगोफोर टाइमा हरनि 10ता जालायबाय नालाय फिसाजोआ फात्ता गैला उन्दुलांबाय नै मामि नालाय मा नायगासिनो थाय जि गोसो खादों有人。खनसेयावनो खामानि गैया 哎呦我的妈 Ringki soरबा रिंकिखौसो हाबा खालामथारगौमोननो मालाय थाङै ओमफ्राय बेखौसो नुबाय मालायनि नाम लाबाय थानांगौलै बा माने बा थांबाय बारं नै नुवाखै नों एकदम फैगौ मिथियो नै बे खोमाव गाहोगोन मिथिबाय आंना